नोंखौ मानोबा दाबो गोसोखाङो आंनि गोसोनिफ्राय दाबो मानोबा बावगारनो एबा नागारनो हायाखै। आंनि बे गोसोआ नोंजों मानोबा थानो लुबैयो। आं गसाइनाव बेखौनो आरज खालामो, खालि नोंल' मोजांथार। नों आंखौ गारनानै थादोंब्लाबो आं जेबो साना। नोंथ' गोदान मोनना आंखौ बावबाय जानो हागौ। आंखौ लेखा फरा रोङैनि थाखायनो गारना थांबाय नों। महर गैजायिखाय, गोरिबनि फिसाखाय सानसेबाबो गसाइया आंनो मोजां लामा दिन्थि हरगोन बेनो आंनि मिजिं थिनाय गसाइनिसिम।